गोजां बोथोर फैनायनि थाखाय बे गिदिरखौ जि दिहुनबाय नेवबावबा माने ना सोरबा सेंग्राजों ओंखारलांनो नागिरदों सोरबा सेंग्रानो थांनो नागिरदों नामा नोङो बे गिदिराव जि माखासे बुरजा लानानै नोंनि गोसोसो सिखिरि नों जा सानो आयै एक्स बाजै मानो गाज्रि मोनखो जेनेबा नों समायना ना नोंना महरफोराबो मोजां नोंखौथ' रावबो बिदबा होननानैबो बुङा हौवा थैजाबाबो नोंखौ हौवा थैजानाय बायदिबो नुवा आरो नोंनाथ' महरा समायनाखा जेराव थाङो नोंखौ सेंग्राफोरा मेगन फुवार नायो आरो नोंथ' बैसोबो जायाखैना थ' मा गिदिर खोथाहाय नों सोरखौबा मोजां मोननानै सोरबा सेंग्राजों थांनाया आंनिबाथ' थांनांगौआनो नोङो सोरबा सेंग्राखौ मोजां मोननांसिगौमोनानो नोङो सोरबा जुदि नोंखौ प्रप'ज होयो लाबानो जाबाय आंनि खोथाखौ एसे गोसो हो बाजै सोरबा सेंग्रा नोंखौ जुदि मोजां मोननो नागिरो लानो नागिरो लाबानो जाबाय आदाया गैला होननानै बिदबा होननानै नों हारसिं बेबायदि थाबाय थासिगोन होनबा नों एसेबां साननो नाङा दे सिखिरि आं मा खालाय मानो साननाङा साननांगौ आदायाथ' गैलाना आदायाथ' फैफिनदा सोरखौ नेबाय दं नोंलाय नों हारसिं एसेबां बोसोर एसेबां माब्ला माने एसेबां गोलाव जिउखौ नों हारसिं माबायदि थानो हागोन सोरजोंबा नङा सोरजोंबाथ' नों हाबा जाना थांनांगोन ना सानसेबाबो बेयावलाय सानबेसे थाबाय थानो नोंलाय जेनेबा हारसिं बेसे थाबाय थानो बेयाव थानाय मानथ' नों हारसिं थानायसो जागोन ना लाइफआ एसेबां गोलाव नों हारसिं एंगारनो हानाय नङा मानसिनो जिउ लोगोरि नांखागौ नों दि आंनि थाखाय एसेबां सानदों आरो मानो सानदों आं बेखौबो मिथिगौ दे मानो सानदों आं नेबा जेनेबा नों बुंलाय आं नोंनिबा मा सानदों मोजांखौनो सानदों नोङो आंनि मोजांखौनो सानदों टेनसन लानाङा दे नोङो आं नोंनि लाइफआव जेबो गाज्रि गोहोम खोख्लैया नों जेरैबायदि थानो गोसो बेबायदिनो थानो हागोन गोहोम खोख्लैया होनबानो जागोन नामा गोहोम खोख्लैगासिनोसो नोङो आरो खोख्लैबावगोनसो आंनि लाइफआव नों गोहोम बेनिखायनो आं बुंदों सोरखौबा मोजां मोन आरो माबोरै ओंखारलां आंनि न'निफ्राय सोरजोंबा हाबा जाहैथां नों थाबैनो आरो नांगौबा आं नोंनो सेंग्रा नागिरना होगोन आरो नोंहा माने सेंग्रानि माने प्रब्लेम नोंथ' नायनो मोजां महर मोजां जोंनिख्रुइबो नायनो मोजां जोंखौ नायालासिनो ज'नो थांबा नोंखौसो नायो सेंग्राफोरा नोंखौसो नायो मिथिबाय नोंसो समायना दाबो नोङा सेंग्रा फोथायनो हानाय बैसोबो दङ महरबो दङ गासिबो दंजोबो ओंखायनो जेसेबां हागौ एसेबांनो माबार सेंग्रा मोजांमोन आरो आंनि न'निफ्राय थाबैनो ओंखारलां मा मिथिबाय आं मिथिगौ नोंनि खाफाला गाज्रि नाथाय नोंनि इसोरा मोनसे बिराद मोजां गुनबो हरदों बे जाबाय नोंनि महर मुस्रि आरो नोंनि आखल नोंनि महर मुस्रियाव नों गासैखौबो गोजाव होनो हागोन नों जानो हागौ नों फरायाखै रुवाथि थाग्रासोमोन नोंनाव शिक्षाबो गैया फरायनायबो गैया आरो नोङो बिथ'बाबो माने जेबो मोजां गैया नोंनाव नाथाय मोनसे मोजां बेनो नों नायनो मोजां महर गोसा सिख्ला नों गासैखौबो गोसो बायदि नोङो हिनजाव गोनां हौवाखौ फोथायनो हागोन सेंग्राखौबो फोथायनो हागोन जायखौ फोथाय खालि जेसेबां थाबागौ आंनि न'निफ्राय ओंखारलां नों बायदि सानदों नामा नों आंखौ सिखिरि आं जायखौ नोंखौनो मोजां मोनगोन आं जिउआव सासेल' सेंग्राखौ मोजां मोनोमोन आरो बेनो जाबाय गुथाल सासेल' सेंग्राखौ मोजां मोननायखौलाय मा नांगौ मोजां मोनदोंमोन आरो सिखिरि आं बेफोर फालतु खोथाफोरखौ आं रायज्लायनो गोसो गैथारा एसेबो नों नोंनि गोसो बायदि नोंनि जिउआव खुसि था नों जेरै गोसो खालाय आं आंनि गोसो बायदि आंनि जिउआव खुसि थागोन आंनि गोसो आंनि मर्जि आं जा खालायनांगौ नों आंखौ बेफोरखौ बाथ्रा सिखायनो फोरोंबाय थानो फैनाङा आं सोरजों हाबा जानाङा आंनिसो खोथा खोनासं हाबिला नों आंनि न'आवसो दङ मिथिबाय आंनि न'आव थाब्ला नोंनि गोसोजों सोलिया आंनि गोसोजोंसो सोलिगोन आंनिसो न' बियो सानदों नामा नोङो 50 लाख फैसाखौ जि मोनगोन नों गासैखौबो मोनजोबगोन होननानै सिरि सानदों नोङो सिरि फैसाखौ लाखोमाना खारगोन होनना सानदों नामा नों आं नों बायदि एसेबां लफिया नङा नाङा आंनो गरसेबो नाङा आंनो लाबानो जाबाय नोंनो बेफोर थाखायनो नों आंखौ होसोबाय थानो नागिरदोंना बे फैसाखौ मोना जाजानो गिनानैनो नों आंखौ बे न'निफ्राय होखारनो नागिरबाय थादों मालाय सेंग्राखौ जासिबाय थादों मालाय सेंग्राखौ मोजां मोनो थिनबाय थादों फैसा लफिया नोङो एसेबां लफिया नङा आङो लफिया नङा होनबालाय माथो साबाय थादों माथो फैसा फैनाय गोनां खोथाखौनो होनबालाय माथो सिरि दंबाय दङ माथो नेगासिनो होनबालाय सोर नेदों आं बुंदोंना आं नोंनि लाइफआव जेबो गोहोम खोख्लैया नों जेरैबायदि नागिरो बेबायदिनो जागोन होननानै नों ओरैनो मानो खुगा सिमाव बेफोरखौ बुंनो फैगासिनो आं बेफोरखौ खोनासंनो एसेबो गोसो गैया मिथिबायना एसेबां सेलफिस नङा आङो बेफोर खोथाखौनो सानबाय थानो आं आगोलबो गैजारोङिनि फिसामोन मावरियामोन देनांबो गैजारोङियानो थागोन मावरियानो थागोन रावबो गैया आंनि जिउआव नाङा आंनो फैसा नोंनि बायदि गिदिर सिमां नुवा आङो मोनजाबानो जागोन बे फैसानि थाखाय न'खराव नांज्लाय खमज्लाय खालायनानै सान्थि गैयै खालायनानै नाङा दे आंनो बेफोर फैसाखौ नाङा आं नांज्लायाबो रावजोंबो नाङाबो सान्थिबो असान्थिबो खालाया आं न'खरखौ बे फैसानि थाखाय रावजोंबो नांज्लायाबो नों जा खालाय बे फैसाखौ नोंनि गोसो नाङा आंनो एसेबां नांज्लाय बेफोर फैसाखौ आं बाहागो लानो हाया नोंनो ला नाङा आंनो नोंनि बायदि एसेबां गिदिर सिमां गैया आंहा साबि खिन्थु नायखा नों नांला होनना बुंदोंना आरो जुदि उनाव बाहागो लानो फैबावो बे फैसाखौ मोनथिखा खिन्थु आरो खोनासंखासो मोजाङै
बाबायाथ' नोंनो फैसाखौ बाहागो होनो नाजागोन नों नाङा होनना बुंबानो जाबाय साबिखिखौ नाङो होननानै बुंब्ला मोनथिखा फाब नांगोन नोङो बाथ्रा सोलायनाया थांदो बेनिफ्राय गोसोआव लाखि बाबानि सिगाङाव मा बुंनांगौ बावगारनाङासै दा बावगारखा फैसा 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 24 घन्टा फैसायाल' सानबाय थायो बिनि खर'फोराव बेफोरल' गिदिंबाय थायो फैसा गाननाय जोमनाय गिदिंनाय बेल' सोलिबाय थायो बिनि खर' मेलेमाव जेबो साननो रोङा खोमा बे सासे मानसिया माबायदि सिख्ला मानसियाबो बेबायदि थायोना बेखौसो नुबाय आङो लैथोआ एसेबां मोजां बिनि बारगा इसिबां बुजिनाय बे सासे आरो माबायदि बिसोर सानैबोथ' जेवजासोमोन जेवजाफ्राबो बेबायदि एसेबां गुबुन गुबुन जायोना साननाय हनायानो एसेबां थौलेथार बेसेबा गिनानै दङ बियो फैसाखौ मोननाय नङा होननानै आं बाहागो लागोन अख्राङा बाहागो लागोन मानोना बाबायाथ' जोंफोरखौ अनोना बियो अनाबाबो आइजों बाबाजों बिसोरसो अनोना सानदों बियो फैसाखौ बिसोरनो होगोन आं मोननाय नङा होननानै गिनाङा दे सिखिरि थांसिगोनानो जोंफोर गाबोन फुङाव नों एसेबां गिबाय थानाङा फैसानि सायाव उन्दुना थाबानो जाबाय नोंनो नाङा आंनो गरसेबो फैसा नोंनि बिदाखौनो आं मोननो हायासैबालाय गुथालखौनो मोनासैबालाय बे फैसायालाय आरो माबा गुथालानो गैलाबालाय बिनि फैसाखौलाय मानो नांगौ आंनो नाङा आंनो औ फ्लिपकार्टनिफ्राय फन खालायदों औ आगै औ बै माबायाव होबानो जागोनलै र' आं थांगासिनो र' बै रेस्ट हाउसआव है माबा रेस्ट हाउस बै बास स्टेन्डआव दि रेस्ट हाउस दङ बेयाव थांगासिनो र' आङो औ दे ओइ नायखो बेसेबां अर्डार होयो नोङो गस्ला है होआखैलै बेसेबांथ' होखो फुजानि मुङाव गस्ला गांसे लानाङा नामा गांसे बेसे गांसे नोंथ' लाबोबायानो थायो गस्लाखौनो ओइ फुलरि आंलाय माथो बुंखो नोंखौबो लानो थिनदों माथो नोंहासो लाया खेफ्रा बायदि साबाय थायो फैसाबो होगोन होनना बुंदोंआनो माथो ला दख'ना लायो मा लायो ला एसेबां शौकिन नङा दे गाननाय जोमनायखौनो बेसेबां फैसा गारबाय थानो फैसायानो फैसा दख'नाखौलाय बेसे लानो सुरिदार कुर्ताफोरखौलाय बेसेबां लानो लाबायानो थाखायो माथो फुजानि मुं होनना बेखौनो लानांगौ आरो आंना दख'नायानो मेरला दंखायो आरो दाखालि बावैसो बाबाया बायना हरखाबाय न'निफ्राय बे दख'नायानो दंखायो आरो मानो लाबावनांगौसै होमब्लालाय माथो फाग्लि नोंहा लाया आरो आंहा लाबाय आरो हौवा मानसियानो इसेबां देलायो नामा मालायफोरना हिनजावफोरासो लायो जोंना हौवायासो देलायनांग्रा जन्था बायलाय ससमा बायलाय गस्ला बायलाय ससमाखौ बेसेबां बायखाथारो इसेबांलाय बायनो गोनां मा दरखार दे बुजिया नों जाम्बि बुजिया मा बुजिलायनांगौ बेलाय एसेबां गस्ला बायबाय फैसा गारस्लायसै बेफोर फैसाखौ दोननो हाया नामा देनां फैगौ गथ' गथायफोरनि थाखाय बेसे खामानि होगोन स्कुलाव थांनो फरायनो फैसा माबा जानो माबा खुंब्ला फैसा बेसे फैसा नांगौ दानिफ्रायनो जमायखाब्लासो फैसाफोरा थागोन बे गाननाय जोमनाय देलायनायावनो फैसा गारबाय थाब्लालाय मा जानो बेफोरलाय जाखागोनब्रा गथ'नि थाखायलाय गथ' जोनोम जाब्ला दोनखागोन ना जोनोमनिफ्रायनो है बिदि जाया सिगांनिफ्रायनो दोनखानांगौ र' सिगांनिफ्रायनो दोनखानो दानो देलायखायाबा बिफा जाना मा देलायबावनो दानो एसे बांला एसे एला फैसा फैनायावनो बाहाय देलायनो होब्रा आंखौ देलायनायबालाय मा देलायो आंलाय देलायमाग्रा होनबाय थादों जि बे गस्ला गानो जन्था गानो ससमा गोदान गानो बेनोब्रा नोंखौबोलाय माथो पार्लाराव मायाव जेराव थाङो होनखायो आं गावासो थाङा मानो पार्लाराव थांना फैसा गारनांगौ बेलाय आंना मेगन मुसुग्रोबो आं गावनो फुनो रोंखायो फ्लागदोनो फुखायो आरो खानाया आंना स्ट्रेटखा सिदा थोंजोंखा बेयाव पार्लाराव थांनानै देलायनो गोनां जेबो दरखारानो गैखाया आरो आंनि खानायखौबो आगैयानो हाना होखायो मानो थांबावनो आं पार्लाराव मा खालायनो थांबावनो नों फैसाफोरनि हिसाब गैथारा दे नारखो सना बेबायदि फैसाफोरखौ बिदि गारबाय थाब्ला जाया मिथिबायना दा गुथालनोबो बेसे फैसा होनदोंमोन दा नाङो होनना बुंखायसो बेफोरखौबो फैसा होनो दंमोन आरो मा फैसा होनो दङ एसेबां बेबायदि खरसा खालायबाय थाब्लालाय मा जानो जन्था जरासेयावनो नोङो 1000-1200 गाहाम बायो फ्लिपकार्टनिफ्राय आरो ससमाफोरखौबो बायबाय थायो जरासेयावनो 300-400 बेफोरबायदि बायबाय थाब्लालाय फैसायानो थानाय नंला माथो दे बायला दे बे दुर्गा फुजायाव जालाबाय बेनो दे लाथ'ला आङो बुंबाय मोनथिबाय रंजाबायना दा लाथ'ला दे बे दुर्गा फुजानि खिनिखौ लाथारनोसै दे थांसै आं बे फ्लिपकार्टनि मानसिया नेबाय थागोन आंखौ आयौ गिनाय मोनसेहाय आङो हौवायाबो जेनेबा साख्रियालाबो नङा फदनो सोलिबाय थानाय बिजनेसफोरा उनाव जुदि गाज्रि जाना होयो सोलिया जाना होयो बेमार आजार जायो मा जागोन होननानै आं बिराद गिनाय मोनखायोहाय लोगोफोर बेनिखायनो आङो फैसाफोरखौ एखे खरसा खालामनो गिसोयो आरो देनां बोराय बुरै जाब्लाबा मा जागोन दानिफ्रायनो आङो 10 थाखा 20 थाखा बिराद जमायखायो बेनिखायनो इयुननि लाइफखौ साननानैनो बिराद गिनाय मोनो गथ' गथायफोराबा मा जायो फिसालाफोराबा जाहोगोन ना जाहोआ फिसाजोफोराबा मा जायो अबाव जायो गथ'बा जागोन ना जाया बिराद माने साननाय हनायानो बांसिनहाय आंना मालायफोरखौ नुनानै गिनाय मोनसेहाय आङो साख्रियाला हौवा जनायमोनबाबो जेनेबा दाबो मोजाङानो दोनो आंना हौवाया थेवबो जेनेबा साख्रियाला हौवा जनायमोनब्लालाय माबा मोनसे जाब्लाबो पेन्सन मोनबाय थागौमोन बोराय बुरै समाव पेन्सनखौनो सानैबो जाबाय थानो हायो
नाथाय दा बेफोरबायदि बिजनेसावसो बोराय बुरैबा खामानि मावनोबो हागोन ना हाया देहाफोराबा मा जाहैयो बेनिखायनो आङो फैसाफोरखौ 10 थाखा थाइबा 20 थाखा जेसेबां हागौ एसेबांनो बाहाय जमायबाय थायो लोगोफोर जाहाथे इयुनाव हौवा हिन्जाव बेमार जाब्लाबो जाहाथे बेबायदिनो गरफा गरनै दिहुन थैजासिम बेफोरखौनो जालांनो हायो बेनिखायनो आं दानिफ्रायनो फैसा जमायखायो लोगोफोर नोंसोरबा माबायदि आं मिथिला आरो बिफा मोजां मोननायाथ' दा मोजां सेंग्राबा जेनेबा दा खोनानायाव बयबो बुंदोंनो बे दानसोरांनिया जोंहा सिखिरिल' मोजां मोननाय नङानो गुबुन सिख्लाफोरजोंबो लोगो हमबाय थानाय नुयोनो बेबायदिब्लालाय सिखिरिया थांनानै फसायनांगोनसो माथो बेबायदि मानसिनो हाबा हरब्ला आरो गुबुन मोनसे खोथाया जाबाय अबेनि बेखौबो मिथिबावा थांनानै अबाव दोनैनो मा खालायनो अबेनि सेंग्रा अबाव न' जों बेफोरखौ जेबोखौनो मिथिया दा नोंबो सिखिरिनि लोगो होननायखाय जेनेबा आंबो थाथोंसै होननानै साननैसो दोनदोंमोन बेयावनो आरो नोंबो बुंबाय खामानिफोरखौबो मोजाङै मावो होननानै लाखिबाय नाथाय बेबायदि होननानै आरो बेखौनो जावायसो बानायगोन बिजामादै खालायगोन होननानै आं सानाखैना जेनेबा बेफोरथ' जेबो जेनेबा न' बाङाथ' आरो जेनेबा गावआ मोजांबाथ' आं बेफोरखौबो माबा मोनसे खालामना होगौमोन आं न'आवनो हा दङ मा दङ न'नि हाखौनो आं अबावबा होगौमोन दाख्लासे फिसाजोनो सिखिरिनि मुङाव जुदि दानसोरांखौ मोजां मोनोमोन जेनेबा दानसोराङा जुदि बेखौ मोजां मोनमारोबो नाथाय खोनानायाव माथो मानसियानो मोजां नङानो नङाब्लाथ' आं दोहोनि गोरिब एसेबां नायबाय थाया आं मानसिनि आखलखौसो नायो दा आखलानो मोजां नङाबा दा बेबायदि मानसिनो माबायदि होननानै फिसाजोनि आखाइखौ हरनो दे बेबायदि होनना मोनथिनानै बेनि मोजां मोननायखौ दा हेंथा होआबा बुङाबा फिसाजोखौ बुजियाबा अबावबा गाब्र'ना लागोन माथो बेनोथ' जाबाय र' दा खोथाया दा नोङो सिखिरिनाव सोंदोंना सोङाखै बिसोरो मोजां मोनलायमारो ना नों खोनादोंसो अबेनिफ्रायबा ना मा खोथायाथ' बिसोरना क्लियार जानांगोन ना नाय बिफा नोंबो सानसे समाव सेंग्रामोन आंबो सानसे समाव सिख्लामोन जोंफोर सानैबो मोजां मोनलायनानै हाबा जादों दा नोंबो मिथिगौ बयबो मिथिगौ अरा खामब्लासो मोनामो बिबारा बारोब्लासो मोदोमखायो दा इसेबां मानसिया बुंदों खोथायाथ' नंखाय जानो हायाना आरो जोंहा न'नि मानसिफोरानो बुंदों लैथोआबो सानसेखालि नुदोंनो बिनानावालाय बेव बिनानावखा बिसोरो मानो नंखाय बुंनो आरो हाबिलायाबो नुदोंनो बियो मानो नंखाय बुंनो बिबाजै जानानैनो आरो फुलरियाबो नुदोंनो फुलरि बिहामजोआ बिसोरलाय गासैबो न'नि मानसि गोजा नंखाय मानो बुंनो सेंग्रा सिख्लाफोरनि खोथा दालाय मानोथो बिबोलाय आंनि फिसाजोखौनो मोजां मोनोब्लालाय सिखिरिखौनो मोजां मोनोब्लालाय मानोथो आरो साब्रै साबाजो बेबायदि सोमोन्दो लाखिबावखो बेबायदि मानसिफोरखौ आं सुखुनाय मोना दे बेनोथ' बिफा मायबा मोनसे खालायदो नोङो दा खोथाखौ जोङो गुबुननैबो दा दानसोरांनि सिगाङाव रायज्लायनोबो मा होनना रायज्लायनो मा होननानै बुंनो बिखौ नों आंनि फिसाजोखौ मोजां मोनो नामा आं नोंनो हरा जोंहा न'निफ्राय ओंखारलां बेबायदिबोथ' बुंनो हायाना मानसिखौ बुंनायनिबो एसे माबा थायोना दा होनबा मा बुंनांगौ आं बेनोथ' नों मोजाङै बुजायनानै खोथाखौ बुंब्लानो जाबाय आङो गुबुन सासे सेंग्रा फैगोन होनना बुंखादोंमोन फैगोननो दा एसेबां खामानिबो गैया दखानाव नोङो दा थांथ'दो दे बिदि होननानै बुं बेनिफ्राय उनाव माब्लाबा लागोबा आङो खामानिफोर ओंखारबा लिंहरबावगोन दा नांथ'ला दे थांथ' बिदि होननानै बुंबानो जाबाय खामानिनि थ्रुयैनो नों खोथाखौ बुं खामानिनि बायदियैनो बुंखा नङाबा नङा बियो मोजां मोननायनि खोथा फिसाजोखौ मोजां मोनदों होननानै मोनथिदों बेफोरखौ मोनथिब्ला बेबायदि जाब्ला आरो खोथाया गाज्रि जागोन उनाव आरो फिसाजोआ खारस'नोसो ओंखारगोन दे जागोन दे बिदिनो बुंगोन आं दा दानसोराङा न'निफ्राय गोजानाव थांथोंसै अब्लानिया खोथायाबो मोजां जागोन दा खाथियावनो थाब्ला एसे माबोरैबा जायो दानसोराङा थांथोंसै बिनि उनाव फिसाजोखौबो बुजायनोसै दा आं जेबो बुंथ'ला बुंब्लाथाय दावरावसो जागोन दानसोराङा थांनायनि उनाव बे सिखिरिनि सासे मोजां सेंग्रा नायनोसै आंनि मेगनाव सासे सेंग्रा दङ बे पुलिस साख्रि मावो बिनोनो हरनोसै नङाब्ला बे सिखिरिनिबो आखल आखुआ बांसिन जादों मानसिजों रेसपेक्ट गैया माबायदि रायज्लायनांगौ मिथिया न'नि खामानि रोङा जेबो फरायनायावबो गोसो होआ फरायनायथ' गुबुन खामानियावबो जेबो गोसो गैया मायबा खालायनो होनदों मायबा फराय बेबो गैया बेखौ हाबा हरनांसिगोन नङाब्ला बियो बिखौ मोजां मोननाय गाज्रि सेंग्राखौ मोजां मोनफ्लांना जेबो गैयि सेंग्राखौ मोजां मोनफ्लांना गाब्र'नासो लागोन आखल गाज्रि जौ फाग्ला सेंग्राखौ जायखौनो बेखौनो मोजां मोनग्रा सेंग्राखौ गोसोथोना लाबा अरायसमनि थाखाय गाब्र'नांगोन गाबनांगोन बेनिखायनो मोजां सेंग्रा नायनानै थाबनो हाबा हरनोसै सिखिरिखौ दे जागोन दे आरो बिबाजैजोंबो फिसा खोथायाव नांज्लायबाय थायो अख्रांजोंबो नांज्लायबाय थायो बुंनाय खोथाफोरखौ बिबाजैखौ बुंनानै सोगाबो दाखालायबावोबो माबा बुंनानै सोगाबदों बेबायदिनो जालायलायबाय थाब्ला न'खराबो असान्ति जालांगोन दाथ' आरो फैसानि माने बेसे खोथा फैबावगोन बेसो नांज्लायगासिनो मानसिफोरजों न'नि मानसिजों नांज्लायगासिनो बियो बेनिखायनो सासे मोजां सेंग्रा नायनानै जेसेबां थाब हागौ एसेबांनो हरनोसै आं सिखिरिखौ हाबा हरबोला गियानफोरखौ सोलोंना लागोन जानायफोरखौ समाव जागोन खामानिफोरखौ मावना लागोन नांगौ गोनांथिफोरखौ थाबैनो बुजिगोन बे न'आव थाबाय थाब्ला बियो जेबो बुजिनाय नंला सासे आखल मोजांनि हौवायासो बिखौ अननानै बुजायनानै लाखिनो हागोन आं आरो फिसाजोफोरखौनो मेगन सिगाङाव नायबाय थानो लुबैयो हाबा हरनो सानथ'वाखैमोन सानाब्ला मा जानो फिसाजोफोरखौनो मोनबाय थासिगोन होनबा मेगन सिगाङावनो नायबाय थानो लुबैबानो जागोन नामा बेनोथ' जाबाय दा दानसोरां बायदि गाज्रि सेंग्राखौ मोजां मोनना लायामोनब्ला
हाबा हरथ'वामोन आं बिखौ। आंबोलाय हरथ'वा सानदोंमोन नाथाय माथो जाबावनो हरनांगोन एबारो अख्रा खालायनायबाबो बेथ' थाङा होननानै बुंखागोन थेवबो हरनांगोन बिखौ अख्रा खालायनानैबाबो बिनि अख्राखौ नायबाय थाब्ला जाला थाङा होननानै बुंब्ला बिखौ हरथारनांगोन। बानायस्रि आं एसे सौखौ थांनानै फैनि नों रानिखौ नायथ' दे। सौगामानियाबो बेसेबां गोबाव थागोन सौआव थांब्ला? लागोन आधा घन्टासो आं अनलाइननि एसे खामानि दङ बेखौ मावनो थांनो नागिरदों। थाब फै आब' हारसिं डिस्टार्बथार जायो ओमफ्राय दादायाबो फैनो नागिरदों मायबा संनांगौसो मायबा जेबो बुङाखै दा फन खालायबावगोन होनना बुंदों मादैयाबो लानो नागिरथारा रानिखौ हारसिं खस्थ'थार जायो। बेनिखायनो आं पापाखौ बुंदों र' सासे खामानि मावग्रा लाबोगोन होननानै बुंदों गाबोनफोर नों टेनसन लानांला नोंहाबो एसे खामानिफोरा खम गोग्लैसिगोन बे रुवाथियाव फैब्ला मोजां जासिगोन। औ आब' थाबैनो लाबोथारदो नोंहा बिराद खस्थ' जादों आब' रानिनि जि सुनाय माबानाय ओंखाम संनाय दै फुदुंनाय मेरला खामानि मादैयाबो जेबो खामानि मावना लाखाया गावा आसुगुरिखौबोसो हाना होबावनांगौ आं आब' आसुगुरिखौबो सोरबा हाना होनांगौ नामा एथ' गिदिर मानसिनो आसुगुरि हाना होनांगौ साफा खालायना होनांगौ माबा बासोसो आं रेस्टखौनो मोना आब' बे बादुलि 2 नाम्बारनि नोंलाय मानो आसुगुरि हाना होनांगौ जाखो नोंलाय आसिफोरा मा खंगा जाबाय नामा बिना गाव हाना लानो रोङा गोरलै नामा बियो मिन्थिया आब' माबोरैबा खोनाबा आंखौ रायगोन आब' माबोरैबाथार खामानिफोरखौनो गावनि माबा गाज्रि बुस्थुफोरखौबो सुनो होयो आब' एखे गाननाय जोमनाय पेन्टि मानि सुनो होयो आंखौ बुरै राफोदनो गथ'सासो बिमायाबो बिमा जालायना गथ' जालायनानै बियो पेन्टि सुनो होनो लाजियाखै बियो बेमाराव गोग्लैना थाब्ला सुना होनाया गुबुन खोथा जि जुगफोरखौ नाथाय बिना बेमार नोंनियावबो सुनो होनांगौ। औ आब' बेमारनि खोथायाथ' गुबुनखा आगोलनिफ्रायनो गिबियाव फैजेननायनिफ्रायनो बिनि गस्ला फिसा बे पेन्सिफोरखौ गासैखौबो सुना होथारनांगौ जेनेबा फिसाफोरनिखौ सुनायखौ आं जेबो मोना दोननाय रानिनि सुनायफोरखौ गोरलै गथ' नाथाय बेबायदि गिदिर मानसिनिखौबो सुना होनांगौबा रागा जोंसोयो आङो आरो माबेलाय आसुगुरि हाना होलायनांगौ बेलाय साफाबो खालायना होलायनांगौ आङो दाखालिबावबो बाथरुमाव लिंहरनानै आंखौ ब्रासजों गावनि आसिफोरखौ होना होदों सुनो होदों आब' अबेनिबा एसेबां महारानि मोनदों बियो एबारनिफ्राय बेबायदि खालामोबा आंखौ लिंहरनाय नों बियो जुदि बियो माब्लाबा बेबायदि खालामबावोना आंखौ लिंहरदो नोङो होगोन आं बेखौ मजा आसि बिनि साफा खालायना होनांगौ ब्रास दिहुननानै आसुगुरि हाना होनांगौ बेखौ नेल काटारजों लासिया बियो एबार खिन्थादे आङो औ आब' खिन्थागोन दे आरो रानि फिसाखौ बिनो होनाङा दे गाज्रिथार बियो मोजां नङा बियो मोजां बिमा नङा बियो गथ'खौ दोननानै फनाव रायज्लायबाय थायो फनाव माबा नायबाय थायो बेनिफ्राय गाबोबाय थायो रानि फिसाखौ दाखालिबो साइडआव दोननानै गथ'खौ गावहा मबाइलाव माबा माबि नायबाय थादों औ होआ दे थाथ' आं फैगासिनो आयै आबै थादो नोंसोरो जोंबो थांसै थादो नोंसोरो अबाव थांनो नागिरदों नोंसोरलाय अबाव बेरायनो थांनो नागिरदों नामा औ आबै अबाव सोराना अनासि जानो थांनो नागिरदों दासो ओंखारनाय उनावसो बुंबाय थादो होनना अबाव थांनो नागिरदों सोरालासिनो थांनो नागिरदों दासो ओंखारनो गोनाङाव थांनो गोनाङाव बेग सेग लाना थादो होननानै अबाव थांनो नागिरदों आयै आबै जोंबो थांसै अख्रांमोननि न'आव थाहैसिगोन बेयावनो थाहैसिगोन जोंफोरो माने बेयाव थाला आरो मा अख्रांमोननि न'आव थाहैनोसै बेयाव थाला मा बुंदों नोङो औ आबै मा बुंगासिनो बेफोरखौ मा अख्रांमोननि न'आव थाहैनो बेयाव थाला अख्रांमोननि न'आलाय बेलाय आगोलसो नोंसिनि थायोमोन बेसो जों नोंसानि न' बेसो न'आ अबाव अख्रां नावनो थांनो नागिरदों अबाव न' गारना गावनि न'खौ गारना मालायनि न'आव थांनो नागिरदों